खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे स्वरजिथecreativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 16 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजोंनो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबावनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। इउथ बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाबलु शर्मा एबा भरत शर्मानि सायाव बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बाबलु शर्माया दाखालि थांनाय साननि गेजेराव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिपिएफ दोलोआ गावखौ एरख'नायनि जाहोनाव बायदिसिना खोथा बुंनायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि खैसारावनो दायो गावखौ बिपिएफ दोलोनिफ्राय एर'नाय जाबाय होनना बुंथिदों। लोगोसे बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिपिएफ दोलोनि गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरानो थाखा रां लाथ'नानैबो दङ, जायखौ बिबाय थानायाव जानो हागौ बिथांमोनहा सोरनिबा थुनज्लायनायाव आंखौ एरनदों होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, थारैनो बेखौ लानानैनो मैया खेंफोरथि होनाय जादों बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। मख'जाथावदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि भरत शर्मा बिथांनिफ्राय रावबो बेबायदि बिपिएफनि दैदेनगिरिफोरा रां दाहार लाथ'वाखै। बिपिएफआ आथिखालाव गोबां रां दङ। सोरबा दैदेनगिरि बा सोरबा माहाजोननिफ्राय रां लाथ'नानै खामानि मावनांनाय अबस्था जायाखै बिपिएफआ दाबो होनना बुंथिनायजों लोगोसे भरत शर्माखौ गुबैयै सासपेनसनसो खालामनाय जादोंमोन। माब्लासिम बबेसिम आरो बिथाङा गावनो गोसो जानानै जुदि निमाहा बिफिनोब्ला बिपिएफनिफ्राय सोफिननानै लानाय जागौमोन होननानैबो बुंथिदों। लोगोसे भरत शर्माखौ बिपिएफनिफ्राय एर'ननायनि गुबै जाहोनानो जादों बिथाङा गान्धी नखरनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंथिदोंमोन, जायखौ बिपिएफ दोलोनि संबिजिरा गनायनानै लायाखै आरो बेनि थाखायनो बिपिएफ दोलोनिफ्राय भरत शर्माखौ सासपेनसन खालामथ'नाय जादोंमोन होनना बुंथिनानै होबावदों। बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझारनिफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरि राजु देउरिनि दैदेननायाव मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा मैया खौरांगिरि मेलखौ क'क्राझारनिफ्राय लानाय जादों, जेराव बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोबांथार बाथ्राफोरखौ लानानै खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो बिथाङा आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय बाइक रानदों, साइकेल रानदों आरो गुबुन गुबुन बायदिसिना रानदों, जेराव गोबां थाखानि गोनांथि जायो। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एट्रसिटि एक्टखौ दासिमबो इमप्लिमेन्ट खालामाखै आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो थाखा फैसा हराखै। अदेबानि बेखौ रायजो राजाफोरनो दैथायहरनाय एबा एवारनेस खालामहैनांगौनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम थाखा दैथायहराखै। बेखौ लानानैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि एबार फैबाय थानाय आसाम एसेमब्लिनि जथुम्मायाव जाहाथे एट्रसिटि एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जाहाथे एसे एनै रां दोनथुमो एबा बाजेट खालामनानै होयो, बेनि थाखाय हाम्बल रिकुवेस्ट खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। सन्टोष ट्रफीनि बादायलायनायाव आसाम हानजाया फिन मैया राजस्थाननि हेंथायै ब्रैथि खेलाखौबो 5-0 फारागथियाव गोरलैयैनो देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, देग्लाय 2023 आरो 2024 मायथाइनि सन्टोष ट्रफी चेम्पियनशिप बादायलायनाया बिटिआरनि क'क्राझार ओनसोलावबो दाबनै जायगा जेरै केडिएसए आरो साइ स्टेडियामाव सोलिबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे सन्टोष ट्रफीनि बादायलायनायाव आसाम रायजोआबो आथिखालाव गोख्रों हानजाखौ दैदेनगासिनो थानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि आसाम हानजाया मैयासिमाव गासै खेबब्रै खेलाखौ गेलेखांबाय, जेराव खेबब्रैयावबो आसाम हानजाया गोरलैयैनो गुबुन गुबुन हेंथायारि हानजाफोरखौ फेजेननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयानि राजस्थाननि हेंथायै गेलेनाय ब्रैथि खेबनि खेलाखौबो राजस्थाननि हेंथायै 5-0 फारागथियाव गोरलैयैनो फेजेननानै देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों आसाम रायजोनि गासैबो फुटबल अनसायगिरि आरो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि गोसोआव मोनसे रंजाखांनाय आरो
फोथायनायखौ लाबोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। सोरखारि फरायसालिफोराव ओंखाम संग्रा मावफारिया एबा मिड डे मिलनि ओंखाम संग्रा मावफारिया आइजोफोरा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरियाव गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो फरायसालिफोराव गोबां बाङाय बेसेननि गेजेरजोंनो फरायसालियाव ओंखाम संनाय लोगोसे गावसोरनि नखरखौ सामलायबोनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेबायदि रांजों नखर सामलायनाय आरो खामानियाव फैनानै खामानि मावफैनाया थोजासे नङा, जायनि थाखायनो बिथांमोनहा गावसिनि दानारि बान्थाखौ 9,600 सिम बांहोनो थांखिजों गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै सोमावसारबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो आरोबाव क'क्राझाराव मैया गोबांथार आइजोफोरा सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव आसाम सरकार आरो आथिखाल बिटिआर सरकारनिसिम 9,600 सिम गावसिनि दानारि बान्थाखौ बांहोनो थाखाय खावलायनाय जायो। लोगोसे बेबायदि 9,600 रांखौ थाबैनो खालामाब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोनहा गोबांथार बाथ्रा बुंगोन होननानैबो बुंथिदों, जायनि फिननाय होनो हानाय नङा दैदेनगिरिफ्रा होननानै हुमखि होबावदों। लोगोसे बेनि अनगायैबो बेबायदि दानारि बान्थाखौ बांहोनाय जायाब्ला फैबाय थानाय सानाव गोबांथार हाबाफारि लानानै सोमावसारलांबाय थागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगांजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोबाव समनिफ्रायनो समाजारि बेरेखा जेरै ड्राग्स, जौ जुवा बायदिफोरनि हेंथायै सोमावसारबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों, जायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव साइकेल रेलि आरो हानजा सुरनाय हाबाफारिफोरखौ लालांबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे 3 साननि थाखाय साइकेल रेलि लानाय जादों। मख'जाथावदि बे साइकेल रेलि लानायनि गुबै थांखियानो जाबाय आथिखालाव ड्राग्सनि बाहायनाया जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव गोबां बांनायनिफ्राय बांलांनायखौ नुनो मोनगासिनो दङ, जायखौ हेंथा खालामनानै एबा जोंनि समाजनिफ्राय एबा जोंनि लाइमोनफोरखौ ड्राग्सनिफ्राय गोजानाव दोननो थांखिखौ लानानैनो मोनसे साइकेल रेलि हानजा सुरनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, मैयानि बे साइकेल सुरनाय हानजा बेखेवनायखौ गिबियै बेखेवनानै होफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारिखौ गुबैयै थिथागुरि गोजौ फरायसालिनि लांगोनानिफ्राय जागायनायखौ नुनो मोननाय जादों।